मा बुस्थु बेलाय? मा भाजा? बेलाथि टप, ओमफ्राय नै बिथिंजाय लाब्रा, कबि, आलु, मटर, सयाबिन। नै गासैबो बिजावजालि जाजोबो नै। नै बिथिं सयाबिन फ्राय खालामना दोनदों, ओमफ्राय नै बिथिंजाय माबा दुन्दिया सायना दोनदो, इयाव होगोन आरो। ओहो होआखै, होथ'वादां। जाबायलै, जाबाय जाबाय जाबाय। माबा आलुखौ बाराद्राय लद्रा लद्रिबा बोरैबा मोनोहाय। जाबाय, जसेस्थ' जाबाय। सुखुवाथ' सुखुनाया लुन्द्रुन गारना होयोना। जाबाय, बासिना गारगोन। गोथाव आखाइ सोलालायबावगोनसो दा। बेलाथियासो बिराद गोथाव, बेलाथियासो खाम गुदुं गुदुंदो। गुदुं गुदुं। बारा गिलिनाय नंलाना बियो।